Hello friends, बरायबाय Bodo /2000 official YouTube channel दा आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर बेयाव मोनसे awareness भिडिअ लाबोदों बेनो जाबाय PM Kisan स्किमखौ लानानै। मानोना जोङो PM Kisanनि गोबां फैसा मोनो। स' बेनि गेजेरावबो खायसे गोबां मोना। दा मानो मोना जों माने FTO प्रसेसजों माने न' थायो आरो FTO माने माखौ होननाय जायो बेनि सायाव डिटेल्सखौ गुवारै सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो नायनाय लोगो लोगो नोंथांमोना 18 किस्तिखौ माब्ला मोनगोन बेनि सायाव आपडेटखौबो नोंथांमोना मोननो हागोन। दा जोङो माखासे आपडेटखौ जों लाबाय थानांगौ होमबासो जों मोननो गोनां सरकारि आसनि लन स्किमखौहाय जों मोननो हायो। प्लास गोदान साख्रिनि आपडेट मोनो। नोंथांमोना जेब्लायबो Bodo /2000 YouTube चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे गोदान नोंथांमोना आपडेट मोननो हायो। दा जोङो PM Kisanनि मोनसे अफिसियेल साइटआव फैग्रोबाय आरो बेयाव किस्तिखौ दाखालि 18 जुनाव मोनबाय। बेनो जाबाय 9 कौटि एबा 9 कौटिनि बारा आबादारिफ्रा मोननो हाबाय। बेनो जाबाय 17 किस्ति। दा 18 किस्तिखौ नोंथांमोना बे आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बराव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। थ' बेनि डेट ओंखारथ'वाखै। जेब्ला ओंखारगोन नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन। दा बेखौ जों मोननोनो मा खामानि मावनांगोन? मानोना जों सिगाङाव फैसाखौ मोनोमोन नाथाय जों दा मोनला। स' मानि थाखाय मोनला? देन FTO प्रसेसआ माखौ होनो एबा FTO माने माखौ होननाय जायो? बेनि सायाव गोबां खोथा सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामनो हागोन। स' दानिया जागायबाय जाय नोंथांमोना स्किमफ्राव आसनिफ्राय एप्लाइ खालामनो सानदों बेयाव ओरैबायदि दानि कन्डिसन ओरैबायदि गोदान रुल्स जाबाय सिस्टेम जाबाय जे जोंनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जेब्लायबो नाम्बार 1आव जोंहा लिंक थानांगौ जायो। मानोना लिंक थाबासो मोननो गोनां माखासे DBT एबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनना बुंनाय जायो। फैसाखौ जों डाइरेक्ट मोननो हायो बेंकआव। स' बेखायनो जेब्लायबो आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन। अके एन्ड आधार कार्डजों बेंकजों जुदि नामा गोरोबाबा बेखौहाय कर्टआव एफिडेभिट खालामनानै नोंथांमोना कारेक्सन खालामनानै लिंक खालामनांगौ। आरो बे जाबाय नोंथांमोना आधार लिंक एबा आधार नोंथांमोना सेटिं खालामनाय होनना बुंनाय जायो। स' दानिया सेकेन्ड नाम्बाराव नोंथांमोननि जेब्ला मण्डला जेब्ला सार्भे खालामदोंमोन गावफोरखौ लानानै एबा गुबुन हेडमेनखौ लानानै गामि लेभेलाव स' बिथांमोना ओरैबायदि डकुमेन्टस लादोंमोन जेराव सार्भे खालामनानै लेन्ड डकुमेन्टस एबा हानि खाजोना रसिद बा लेन्ड पाट्टा दाग थानाय बेखौ लादोंमोन। जे बे लानायनि गुबै जाहोना जाबाय जे नोंथाङा नंगुबै आबादारि नंगौना नङा बेखौहाय मोनसे गेजेर समावहाय भेरिफिकेसन जादोंमोन एग्रिकालचारनिफ्राय आरो बेयाव खायसे फर्म साबमिट खालामबाय एबा हानि खाजोनाखौ होबाय बा लेन्ड पाट्टाखौ होबाय नाथाय खायसे थालांबाय। स' बै जायफ्रा थालांदों नोंथांमोना बेयावनो FTO प्रसेसा नोंथांमोनाबो न' जाना जादों। स' बेनिफ्राय KYC होआखै खायसे माने गेजेर KYC होबाय थानांगौ। बेखायनो नोंथांमोना खायसे होआ आरो खायसे होयो। स' जोंहा मा जायो KYC होनोबा जोबोर इजि प्रसेस। KYC खौ नोंथांमोना गावनो होनो हायो मबाइलाव होनो हायो आधार कार्डजोंहाय जास्ट आधार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होबानो जाबाय। बेनिफ्राय आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन। बेनिफ्राय DBT हिसाबै रां सोयो नालाय बेखायनो जों आधार कार्डखौ जोङो PM Kisan अफिसियेल साइटआव जोङो KYC होनो हायो। आरो बे KYC खौ बोरै होयो आं नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन। बाट बे मोनसे एवारनेस भिडिअखाय नोंथांमोना क्लियार खालामदों जे नोंथांमोना आधार कार्डजोंहाय KYC होनांगौ PM Kisanनि पर्टेलाव। अके प्लास नोंथांमोननि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंकआ बेंकआव जाथारनांगोन। होमबासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जायखिजाया किस्ति जा। स' बेनिफ्राय KYC नोंथांमोना KYC खौहाय जुदि होनो रोङाबा CSC सेन्टार होननाय मोनसे थायो। बे CSC सेन्टारावबो PM Kisanनि एबा KYC खौ नोंथांमोना होनायखौ मोननो हागोन। दा जों बुजिबाय KYC होनायखौ बुजिबाय। बेनिफ्राय आधार कार्ड आपडेट खालामनायखौ जों बुजिबाय लिंक खालामनायखौ। दानो फैबाय डकुमेन्टस भेरिफिकेसनाव। बै समाव जेब्ला सार्भे जादोंमोन मण्डलफ्रा गामि थांनानै हानि कागजखौ बिथांमोना चेक खालामदोंमोन चेकिं खालामदोंमोन। नोंथांमोना बे समाव थालांदों जानांगौ। बिनि थाखायनो मोननो गोनां किस्तिखौहाय जाय सिगां मोनबाय थायोमोन दासिमबो मोनाखै। दा बेखौ जों खालामफिननोबा जोङो एक्टिभ खालामफिननोबा जों मा खालामनांगौ? बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव PM Kisanनि थाखाय साफा नडेल अफिसार बानायदों। अके स' बिथांमोनखौहाय नडेल अफिसार डिस्ट्रिक्टआव बानायदों। दा बिथांमोननो हानि जिनाखि डकुमेन्टस नांगौ जायो बेखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थांनानै लोगो हमबानो जाबाय। ग्राम सेबकफोरखौ लोगो हमबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय बिथांमोननो नांगौ कागजखौ होबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय जि डकुमेन्टस दं गासैबो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स आधार कार्ड पेन कार्ड बेनिफ्राय भटार कार्ड बेनिफ्राय नोंथांमोननि गोबां रोखोमनि जि सापर्टिं डकुमेन्टस दङ थ' बेखौ लांबानो जाबाय। दा बेबायदि नोंथांमोना एकाउन्टखौ एक्टिभ खालामनो हायो। स' बेनिफ्राय FTO प्रसेसा माखौ होनो जों दानिया सावरायनोसै। स' FTO माने F माने फान्ड बेनिफ्राय T माने ट्रेन्सफार बेनिफ्राय O माने अर्डार माने फान्ड ट्रेन्सफार अर्डार। दा बै जों बुंनाय बादि फार्स्टआव बुंनाय बादि गासैबो जुदि आधार कार्ड भटार कार्ड बेनिफ्राय लेन्ड सिडिं KYC गासैबो डकुमेन्टसा जाबासो अके जाबासो एप्रुभ खालामनानै नोंथांमोननो रांखौहाय 2000निफ्राय हमना ला 6000सिमहालागै नोंथांमोना मोननो हायो। स' बेखायनो FTO प्रसेस जादोंबा नोंथांमोना बे माखासे स्टेपखौ मावबानो जाबाय। अब्लानो नेक्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो लोगोसे FTO येस जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट राङा हाबनो हायो। दा बेनो आरो जि खामानि मावनांगौ दं नोंथांमोना मावना लायोबा नेक्स्ट किस्ति 18आ रिलिज जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोननायनि चान्सआव दङ। लोगोसे पेन्डिं जानाय गासैबो नोंथांमोना रांखौहाय FTO येस जानाय लोगो
दा मोननो गोनां किस्तिखौहाय मोननायनि चान्सआ दङ स' बेखायनो टाइम दङ नोंथांमोना जेब्लायबो KYC होबानो जाबाय जेब्लानोखि नोंथांमोना गासैबो अके जायोबा मोनगोन N18 किस्तिखौ थाबैनो मोनगोन जेब्ला अफिसियेलि डेट एनाउन्स खालामो नोंथांमोना मोननो हागोन दा बेनोमोन लोगोसे गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोना भिडिअ मोनखागोन अफलाइन एप्लाइ खालामबा साबसिन मानोना अफलाइन खालामबा गोबां नोंथांमोना थाबनो अफिस लेभेलाव सहैगोन जुदि अनलाइन खालामबा गोबां लाख खालामोखाय स' माने एसे लेट जायो भेरिफिकेसनाव स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय PM किसान आपडेट